सिडिल लेखाखौ लिरदों मोननै एडिशन बिथाङा बानायबावबाय आरो बिथाङा जि खोथाखौ बुंदों बेनो गासैबो अके आरो बिथाङा जि बुंबाय जे बेवहाय भइस रेज खालामनांगोन होननानै जों सानदोंमोन जे दिनै गोबाङानो गोबां बाथ्रा बुंगोन जों सरकाराव दङमोन गभर्नमेन्टजों रायलायदोंमोन नाथाय एसे आगोलाव एबसुनि आफादगिरि बिथाङा बुंनाय बायदि 12 खेब रायलायदों जिरायनानै थायाखै आरो मोनफ्रोमबो रायलायनायावनो कमिटमेन्ट होदों दा एकर्ड खालामदों हिसाबै गभर्नमेन्टजों रायलायनाया जोंनि डिउटि आरो जों बेखौ रायलायबाय थादों फर्मेल रायलायनायासो 12 खेब इनफर्मेल रायलायनायखौ लायोब्ला हयथ' बियो 20-25 खेब जागोन जों बुजियो जे नेसना हादोरनि नेताफ्रा गुबुन गुबुन कम्पालसन थायो नाथाय बिदि होननानै बेबायदि एकर्डफोर जेराव जोंनिल' नङा गुबुन गुबुन एकर्डफ्राबो इमप्लिमेन्ट जायाखै दिनै आसाम एकर्ड 1985 आव एकर्ड साइन जादों दासिमबो इमप्लिमेन्ट जाजोबाखै नर्थ इस्टआव गोबां बेबायदि एकर्डफोर दङ जायफोर इमप्लिमेन्ट जायाखै आरो बेफोरबायदियावनो नेशनेल लिडारशिपनि सायाव बिथांमोननि सिनसियारिटिनि सायाव माखासे कुइसन जायो दा जोंफोरबायदि सोमावसारनानै फैनाय हारिया जोंहा नार्भास जानांगौ जेबो गैया मानोना जोङो सोमावसारालासिनो जेबो मोनाखै सोमावसारनानैसो मोनदों दा इयुननि समावबो जोङो जिखिनि खामानि मावनांगौ बेखौ गुबुन गुबुन लामाजों जोङो मावलांगोन आरो दिनै जि नेशनेल लिडारशिपनि सायाव माखासे कुइसन्सफ्रा बयनिफ्राय फैदों बाखि 6 सिडिउलाबो बयबो हास्थायदों जे 125 एमेन्डमेन्टआ थाबैनो जानांगौ दा नंखायनो आं नोंथांमोन बयनोबो साबायखर बावदों आरो बिसेसकरि दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपि इउबिपिअ गासैबो जाय एकर्डनि सागानगिरि महरै 2020 आव बाहागो लादोंमोन जोंहा बयहाबो बिबान दङ जे बे एकर्डनि जिखिनि थालांनाय बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ जिखिनि जोंहा बर' कसारि काउन्सिल जाबाय दा बेवहायबो एकर्डआ इमप्लिमेन्ट जानाय होननानै बुङोब्ला बेवहाय समष्टि दानाया थाबैनो जानांगौ इलेक्शन जानांगौ आरो बेखौबो पुर्णांग मोनसे महर होनांगौ दा बे गासैखौबो लानानै जोंहा माखासे खामानि मावनांगौ दङ आं नेशनेल सेमिनाराव बाहागो लाफैनाय बयनोबो साबायखर बावदों आरो आं बयनिबो मुंखौ मख'वाखिसै आरो बेखिनिखौनो बुंनानै आं बयनिखौबो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों